खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जरहाटआव बुथारनाय जाथायखौ लानानै ओनसोलाव मोनसे दुङाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय बृहस्पतिबारनि हरनि समाव खौबर पुलिस थानानि सिङाव थानाय पानिसकुवा हाथाइ साखाथिनि गाहाय राजा लामायाव गारि लाखिनानै हरखाब गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदों सासे सुबुंखौ। बेनि अनगायैबो सासेया गोब्राबैनो जोखोम जादों। जाथायाव बोलि जानांनाय सानै सुबुंखौ नखरसेनिमोन आरो बिसोरखौ कृष्णज्योति सैकिया आरो गुबुन सासेखौ पन्चज्योति सैकिया होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिसोर सानै सुबुङा हाबा जानो थाखाय फैदोंमोन, नाथाय बिसोर सानैखौ हरखाबै लामायाव गारि लाखिनानै गोजाम जालांनाय जाथायखौ लानानै पुलिबर थानानि सिङाव थानाय गामिनि देरकुरिया पुष्पेन हाजरिका आरो बिनि फिसाज्ला भृग्य हाजरिकाया जरहाटनि पानिसकुवा हाथाइ साखाथियाव गोबौ हाथियारजों गाग्लोबो। जायनि जाहोनाव गाग्लोबजानाय सानै सुबुङा गारिखौ खुनुरोखोमै ससे गोजानसिमहालागै सालायनो हादोंमोनब्लाबो नाथाय गोब्राबै जोखोम जानायनि थाखाय बांद्राय थै गनानै बेहुस जानानै हायाव गोग्लैफिनो। बेनि उनाव जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो सानैखौबो फाहामथायनि थाखाय GMCHआव थिसननाय जादोंमोन, नाथाय सासेखौ डक्टरा थैबाय होननानै फोसावो। जाथाय जानाय उनाव जरहाट पुलिसआ जाथायथिलिसिम थांनानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि मददजों दायनिगिरि सानै सुबुंखौ हमनो हायो। नाथाय बेनि उनावबो जिउ गोमानांनाय नखरनि सुबुंफोरा जाथाय जानाय जायगायाव फैनानै गोख्रों सोमावसारदों। पुलिसआ बे जाथाय जानायाव दासिमबो थासारिखौ सामलायनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय दुङाव थासारिखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायाव बोलि जानांनाय कृष्ण सैकियानि नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 13 फेब्रुआरि खालि जानाय लामा जाब्रबथायाव सोमोन्दो थानायनि दायाव कृष्ण सैकियाखौ बुनानै बुथारदों होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। समाजारि बिजोङाव जानला मानला पस्ट लिरनायनिफ्राय गोजानाव था। समाजारि बिजोंनि गेजेरजों आरजाथावै पस्ट लिरनानै पुलिसजों खाजादों गोबां सुबुंफोरा। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां पहलगामाव जानाय जाथायाव भारतारि दाय गैयै सुबुंफोरखौ खास्रि बिस्रि गावथारनायनि जाहोनाव सोरखारा बिथोन होनाय बादिनो दासान्दि पुलिसफ्राबो गोख्रों नोजोर होबोगासिनो दङ। बेनि गेजेरावनो जायफोर सुबुंफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों पाकिस्तान हादरखौ मदद होनाय बा सोदोब लिरनानै होदों बिथांमोना पुलिसजों गोख्रों नायबिजिरनानै हमजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला हाइलाकान्दिनि जाबिर हुसेन, सिलचरनि एके बाहादुर, जावेद मजुमदार, मरिगावआव सानै महाहार मिया, मुजिहिरुल इस्लाम आरो नगावनि आमिनुल इस्लाम, शिबसागरनिफ्राय साहिल आली बिथांमोनखौ समाजारि बिजोङाव हादोरनि बेरेखा पस्ट होनायनि दायाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। अरुणाचल प्रदेशनि दिरां हाग्रा ओनसोलाव गिख्रंथाव अर खामदों। खौरां मोननाय बादिब्ला अरा थांनाय बृहस्पतिबारनि फुंनि समाव अरुणाचल प्रदेशनि सोनाब कामें जिल्लानि दिरां महकुमानि नादिपारानि साखाथिनि हाग्रा ओनसोलाव अर खामनाया गिबियै खामजेनदोंमोन। बे अर खामनाया गोब्राब बार बारनायनि जाहोनाव बारानिफ्राय बारा साग्लोबसारदों। अरखौ खोमोरनो थाखाय जेंना गोनां थासारिनि गेजेरजोंबो पुलिस, भारत तिब्बत सीमा पुलिस आरो सशस्त्र सीमा बलनि मावथिफोर, थागिरिफोर आरो बमदिलानि अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो थाखाय गोबां नाजासेयावबो नाथाय दासिमबो खोमोरनो हाजोबाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै कक्राझाराव धरना हाबाफारि बानजायदों। कक्राझार जिल्ला आफाद विश्व हिन्दु परिषदनि बानजायनायाव मैया कक्राझार सोहोराव थानाय कक्राझार गोजौसिन गेजेर आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैया सानसेनि हाबाफारि लानानै जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव पाकिस्ताननि उदखारिफ्रा दावबायारिफोरखौ खास्रि बिस्रि गावथारनाय जाथायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। गुबुन गुबुन हिन्दु आयदाफोरनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ लानानै बाहागो लानाय बे सोमावसारनाय हाबाफारियाव आखायाव प्ले कार्ड, बेनार लानानै पाकिस्तान मुर्दाबाद, हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनायखौ बन्द खालाम, विश्व हिन्दु परिषद जिन्दाबाद बायदि बायदि स्लगानजों गोख्रोङै सोमावसारो आरो काश्मीराव हिन्दुफोरखौ सायख'नानै गुलि गावनायनि थाखाय उदखारि आरो पाकिस्तान हादरनिसिम सांग्रांथि होयो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों खयला मैला बाजाराव मैया सानसेनि हाबाफारि लानानै बोसोरफ्रोमबो बरायबोबाय थानाय बादिनो देग्लायबो सेबाजों खुंजानाय 2025 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै जोबथा आनजाद एबा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय चिरां जिल्ला सिंनि जौसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायैनो खुंफुंलाङो। बशिष्ट पुलिसनि मोनसे हानजाया लालमाटि नोखायाव गंसे AA01 MC 5315 नम्बरनि गंसे ट्राक गारिनिफ्राय आयेन बेरेखा इउरिया फालांगि खालामनो नाजानायखौ हमनो हायो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय बरपेटा थाराबारिनि सुलामान मिया 33 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामदों पुलिसआ। बिसोरनिफ्राय पुलिसआ गासै 80 बेग इउरिया, 3 बेग आलुखौ बोखांनो हायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।